लानानै जोंखौ सोमावसारनायाव हारिखौ सोमावसारनायाव बारसोम होदोंमोन बे आद्रा सिमां आद्रा थांखिखौ मोनफुंनायनि थाखाय जों जेब्लाबो खामानि मावनांगोन। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं सिगांग्रो जासिनाय थाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ फुरायैनो नायलांजोब। नै दा जोंना क'क्राझाराव जे बड'फा प्लेग्राउन्डआव बेयाव बर' फरायसा आबसुनि एनुवेल कनफारेन्स, बे एनुवेल कनफारेन्सआव जोंना मानाव गेदेर BPFनि MLA रबिराम नार्जारिया मा खोथा बुंदों जे बर' फरायसा आफादा मोनसे बर'नि बुहुमनि बर'फोरनि सायाव मावनो हायै जेबो खोथा गैया एबा बर' फरायसा आफादा गोख्रों मोनसे बर'नि थामोनथा इयुन जिउनि थाखाय मोनसे सिनस्रि बायदि आरोखि। अब्ला मानाव गेदेर MLA रबिराम नार्जारि सारनि बुंनायखौ जोङो खोनासंनानै लानि रायजोफोर। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे दैब शक्ति थानाय इसोर आरो मोदायनि आशीर्बाद मोननाय शक्ति थानाय मोनसे आफाद। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थायोबासो बर' जाथिया थांनानै थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो हायै बे पृथिबियाव जेबो खामानि गैया। दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबाया नाख्रेबनानै गादबनानै फोजोबनो हानाय मोनसे आफाद नङा। बे आफादा जोबनो गैयै अरायबो बोहैबाय थानाय मोनसे दै फुंखा बायदि मोनसे आफाद। जोंनि साफ्रोम बर' बिमा बिफा, जोंनि मोनफ्रोमबो न'खरावनो दुलाराय बर' फरायसा आफादा दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा सोलायबाय थागोन। समजों लोगोसे गोदान गोदान दैदेनगिरिफोर फैगोन आरो बिथांमोनहा जोंनि बर' जातिनि जातीयताबाद, बर' माहारियारि बाद जेखौ होनना बुंदों, बेखौ लानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि, नोजोर, नीति, आदर्श बेखौ लानानै जातिनि थाखाय आपसहीन, रावजोंबो कमप्रमाइज खालामै मोनसे गावनि आखुथाय, गावनि मोनसे नोजोर आरो थांखिखौ लानानै अरायबो खामानि मावगोन। बेखायनो जों जायखि हान्जायाव थाया, जों जायखि आफादाव थाया, जों जायखि खामानि मावा, व्यक्तिगत जिबनाव सोरबाया साख्रि, सोरबाया आबाद, सोरबा बेफार बानिज्य जेरावखि थाया मानो, जों जेब्लाबो जोंनि जातिनि नैबे सम्पद दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि धोन आरो बे हारिनि धोनखौ जों जेब्लाबो रक्षनाबेक्षन होनांगोन, रैखाथि होनांगोन, गोख्रों गोजोर आरो जेब्लाबो बेखौ जोङो देरगाथाव मोनसे आफाद हिसाबै हारियाव फोथांनानै लाखिनो हानांगोन। बेखायनो आङो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जौसाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनो बेखौ मिथिहोगोन, आं जेरावखि थाया, आं जेखि मावा, जेब्लाबो आंनि गोसो गोरबोआव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै दङ आरो थांनानै थाबाय थागोन। आंनि थैयाव जेब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादानो अरायबो थांनानै थागोन आरो बे आंनि मोनसे अधिकार, आंनि बे मोनसे व्यक्तिगत सम्पद हिसाबैबो बेखौ आं जेब्लाबो फोथांनानै लाखिगोन। बेवहाय आं रावखौबो गिया, आं रावखौबो लाजिया आरो सोरनिबा थाखाय आं फावसयनानै सोलिग्रा नङा। गतिके रायजो राजाफोर, फरायसा लोगो नोंथांमोन, दिनै बेसेबा गोबाव समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि मन्चआव गसंनानै फंनैसो बाथ्रा बुंनो मोननायनि गेजेराव मोनसेल' आं खावलायनो लुबैबाय जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मथ'आ जाबाय, मुल मन्त्रआ जाबाय, खौसेबा जों थांगोन, गावस्राबा जों थैगोन। बेखायनो दिनै जोङो बर'फ्रा जे लेथेर फिथेर जानानै दं, राजनितियाव, समाजनितियाव जोङो ज' जानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेब्लाबो मोनसे अभियान, मोनसे हाबाफारिखौ, मोनसे सेस्ताखौ जों लाबाय थानांगोन। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे थांखि, नोजोर, बिथाङा जेसिम बर'फोरखौ लांनो थाखाय समायखिरा लानानै जोंखौ सोमावसारनायाव, हारिखौ सोमावसारनायाव बारसोम होदोंमोन, बे आद्रा सिमां, आद्रा थांखिखौ मोनफुंनायनि थाखाय जों जेब्लाबो खामानि मावनांगोन। आं बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्लाबो बे मन्त्रजों खामानि मावनो जाहाथे बिथांमोनहा खामानि मावो, बेखौ आङो खावलायबाय। जोबथारनायाव आं मोनसे स्लगान होनो लुबैदों। दा स्लगान होनो मोनथारिया गोबावसै नालाय
माने माने दिनै बेवहाय स्ल'गान होनो लुबैदों आंजों बयबो स्ल'गान होफाबा मोजां मोनगोन ना मा होनो स्ल'गान होनि दे जय बर' हारिनि बर'सा देरहासार बर'सा बुहुमनि बर'फोर खौसे जा बुहुमनि बर'फोर दुलाराय बर' फरायसा आफाद मानाव गेदेर जे रबिराम नार्जारि सारा जे खोथा बुंलांबाय बे एक्सुअलि जोंनि बर' रायजोफोरनि रायजानि सायाव जोङो खौसेयै थानांगोन आरो बर' रायजो राजानि थाखाय जे जिखुनु हक जोंनि बर'नि लिडारा जाया मानो नाथाय इसिं सिङाव बर'नि थैया थानांगोन जिखुनु हक पलिटिकेलाव थानानै नों जिखुनु हक बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामा मानो जिखुनु हक पलिटिकेलाव थानानै जिखुनु हक पलिटिकेल खालामा मानो जोङो बर'नि थाखाय बर'नि मोनसेबो खहा जानाय खामानिखौ मावनो नाङा होननानै आं सानो आरोखि जुदि बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनसे सिनस्रिया जुदि जोबलाङोबा जेरैबायदि न'आ मोनसे मुदाखौ जुदि गायसनलांनो हायाबा बे न'आ गेग्रेब गेथेब जालाङो बेबायदिनो जोंनि बर' हारिनि जे बर' फरायसा आफादा जुदि जोबलाङोबा बेयाव जोंनि राव होग्रा एबा बर' हारिनि थाखाय मोनसे थैथां नाजाग्राया जोबगोन होननानै आं सानो आरोखि बेनिखायनो जोंनि लिडारफ्रा जिखुनु हक पलिटिकेल खालामा मानो जे बर' फरायसा आफादा खौसेयैनो थानांगौ एबा बर' फरायसा आफादनि थाखाय मोनसे माबा मोनसे प्रग्राम जाया मानो जोङो बर'नि जे बर' फरायसा आफादाव हेफाजाब खालामनांगौ होननानै आं सानो आरोखि अब्ला जोंनि जे माखासे जे लिडारफ्रा जे बर' हारिनि थाखाय जे खौसे जानायनि अनगायै माखासे बोखावनो नाजायो बैफोरबायदि लिडारफोरा जोंनि बर'नि हारिनि सायाव एबा बर'नि थै गैया नामा आं बेखौसो बुंनो सानो अब्ला रायजोफोर आं बांद्राय गोबाव खोथाजों बुंला नोंथांमोना बे भिडिअनि सायाव नोंथांमोना माबायदि सानो नोंथांमोननि एन्सारखौ हरबानो जाबाय।